Ông sudah berapa ayo? Belum mà bung phải bắt ra đồng bung. Anh có học được ayo mà học nó, đó là cái gì? Anh học, rất là giỏi. Kamu mau kamu ni orang ayo. Angde. Kita dah angde ni berangde. Semua angde. Angde. Nanglah. Nunggu angde. Angde cium-cium lerbang cium-cium aku. Mungkin saya ada orang. Tak boleh dah. Angde ayo. Angde. Ulang lah. Nang aku pernah sampai. Lerbang dia tak ada kalau mau akan boleh. Aku lima saya. Kalau saya yang lima sampai gambar mandir dengan pula kami tanam. Adina, mungkin kat sini ni, nak suka jangan ni kalang kenang. Ketemu. Neng berhadi, ayung ni nak perlu daily langsung. Ayung. Sen nara ni no foto sen nara ba ni hasa dong mau ayong nara aja jate jugulau jate nangla kalsunin jani fry angi gerbani musari usik sabadi beno kotisani tại cái vấn đề ở ngoài xe không phải ra ở ngoài xe không ra được anh kia đi ăn đi ra được không có phải là anh đi hay à bữa đấy các anh cho làm cái bài này na đừng bơ khi được con làm là vậy nên khi là pin nó khô khô thời điểm làm gọi không Alexis 성사를 능바디 셋뜨고 수알기야. nâng 하고 먹으면 하겠다. ngoài không ông đang nói chưa có gì à 살아요. 살아. 너무 배고프니 알레키 차크리나라고. 아무 유명한 아들 그때 유명한 사건이었어. sao rồi nay không na phải mình cứ học suy ra thì 무지가 됐어요. 이것어야 오는 날 사회사원 안을 드시겠다. sao được ai không chỉ ba mươi chẳng này nè ăn có thể thành công sen 살아요.
न' जिरायहैदिनि जिरायाहाय आंबो नोंखौ आयंआ लेंहरथारदों लोमजादों मुलिबो जाया ओंखामबो जाया आं होनायखौ खान्थाल नांगौहाय आब' आयौ आं मा खालामबावनो होनबा थांनांगौहाय आब' खान्थाल नांगौ खालि नोंखौल' गाबज्रिबाय थायो आं आफानाव सोंग्रोनि बिदिब्लालाय आफा मा आयंआ जोबोद गोब्राबथारनो मा आदामला गोब्राबथार औ थांजागोन ना थांजायाथाय आंखौ लेंहरथारदोंनो ए धरम थाङै थां लाजिनांगौ जेबो गैया सानसे समाव नोंनि हांगिरि जाबायब्ला नोमायंआ दिनै नोंबो नोमायंनि खैफोदाव हांगिरि जाय थां दे होमबालाय नै आयं आलायस्रिया फैबाय आयं आं फैबाय आयं आं फैबाय फैबाय आलायस्रिया ओं आंखौ निमाहा होबाय आंखौ निमाहा होदो आंनि गोरोन्थिखौ नों निमाहा होगोनथ' आंनि जेबो गोरोन्थि मावाखै आलायस्रिया आंनो मुलिखौ नांला आं ओंखामबो जाला दैबो लोंला आं थांनानै थानानै मा खालामबावनो आयो बिदि नङा आयं नों आंखौ फिसा होननानै सानोब्ला आंनि आखाइजों ओंखाम दै होनायखौ जानांगोन आयं आं दिनै सानदोंमोन सार सोरनि मोखांखौ नायनानै थानो थाखाय आं थांनानै थाबावनो सार नों बुंनायसाय सार नों बुंनायसाय सोरनि मोखांखौ नायनानै आं थांनानै थाबावनो आंथ' दंना नोंनि साखाथियाव आंनि थाखाय नोंहा थांनानै थानाङा बिदि दाबुं आयं बिदि दाबुं लाबोदे नोंनि आखाइजों ओंखाम जानोसै लायनोसै गाबसोनि थां ओंखाम संनायखौ थां आयं नों थाथ'दो दे आं बाथौ सिबिहैग्रोनि
आनंद से जिंदगी माजी मोही मानंदी नोंनो खांदों आफा नोंनो दै सिंलांदों गासिबो संसारनि सिबिमानि नों आनंद सोरजिगिरि Danang kumati, yar sun kaum sadya. No, it is police shop. Classroom doesn't matter.
आंहा नोंजों गोनां खोथा दं गुस्रि थेव बै बिफां सिङाव रायलायनि मानो मा बुंनो बावनो बुंजायोना होद नोंसोर गाबोन मोनफ्रोमबो बाथ्राया लामा सामा बुंजायोना आं लाजियो मा नों दा लाजि आरो दागि आं खोमथा गोरा कलेजनि दादागिरि आरो नों बेखौ मिथिखा आं जे खामानिखौ आखायाव लायो बेखौ हासिल खालामनानैसो नागारो आं जे नोंखौ इसेबां मोजां मोनो नों आंखौ घेरखौनो खालामा आं मासे जेनेबा एम्बुसो आं बायदि गोहोगोरा सेंग्राखौ I mean you should love me आं बेवहाय लाभ खालामनो फैयाखै खोमथा आं बाव स्टाडि खालामसो फैदों मिथिगौ नों आं खोमथा गोरा बे खामानिखौ मावनो आखायाव दै एबा हासिल खालामो गोबां खामानि दं समा समला आं थांसै गरसे जायो Are you successful? Carry over 4. Now let us have a party. Hey! Okay. Hurry up. Kushai, bisa kuliah pun nunggu. Aka ada bedan kopi di lain sini ada. Ada, kawan saya coba boleh tikit. Beda, aman. Nih, lengkini baju lain pun nih. Populasinya kalau kawai je, hostel. Bisa anda rapi jumpa ini. Kawan saya coba boleh hasil lagi dah, mang ida. Hap, setelah bangun dia aman. Dulu kamanat. Ini terbeli. Semkara hakubu menjadi siapa kedan mansi. Dekul sudah nak beramai. Jadi kalau bisa hasil itu kamu. Oh, jadi. Semkar. Kenapa? Oh, ni lama rupiah itu lang ada. Ni. Taruh purika bayar free buy. हिन्जावफोरनि गालफोर सिथलाव बिदिं लायनांगौनो बोरै खालामजारा हिन्जाव फिसालाय थांफैथाराखै आङो हामबायलै होनबालाय आंहाबो सोलाबा नै आं सफर हस्टेल नङा हस्टेल दा बबावबा सौदावहैदोलाय है नोंना बिदिसो हालुवान सालाया माबा मोनसे आखबाथाय जाखाया बेनोथ' जाबायना मोनसे आखुखौ जाबाय नङा जाराव आं थांब्लाबोथ' बिसोर खामानिखौ आगोर मोननाय नङा आरो बेबोसो नुवाखै जाहैबाय जोंसाङो गाबोन समावहाय जाबायना आंजों आंहा मा बावबोखादों लायखानांगौ हामथारबायलै फंबाय सोमखोर ओरैनो सबाय खारिखा आरो बिसोर खुसुं बेदर गानखादोंसो नोङो गाबोन फुङाव थांबादो नों खामानिबो एसे गोदानबो आगजु मोना जा होमबा गेदेर गयसिखौ लानानै सोरबा सासे सेंग्रा फैगासिनो दङ गयसियासो नोंसो सानै मोजां मोनमारो हेलो न'आव थांसै हरे
खोथा फंसे गैया न'आव थांसै थानानै माथो जानो खोमथा Why? Not play with me? सरि आं थांसै समा समला No. आं बुङाखै होनबा आंनि मुङा खोमथाग्रा जे हाबाखौ आं मावो बे हाबाखौ हासिल खालामनासो आं नागारो You stupid. नों आंखौ सोमाबाय मोसाखौ फोजाबाय hey आंथ' दंना बडिगार्डबो दं आं नायनो हाथारलालै दुखु मोनबाय ना दुखु मोनाखै इसिबां मानि न'आव थांसै Sorry ada, आं नांनानै होनो सिसि आं इसिबां दुखुखौ मोनाखै हरदों नङा आं दा नानानै लाखियो होखाबाय सोर होखाबाय नुबाय मा खाफाल मोजां मोजां साननैसोआवनो माहाजोननि फिसाजों सोंजाबाय नंगौलै आदा जोंहा सुख दाहोना थाब्लाबो जोंनि खाफालखौ मालाय जोंनो मानो नांबावगौब्रा बेबायदि खाफालखौलाय आंबो नांथारलालै
마 자크 봐 나 봐 하? 마 자크 마 자크 마 자크 없이 나 뭐 왔다 나 살아서 그래 마 자크 맞은 들으나 마 설마 가도 거 아이고 그거다 하나 거 나 니로 나 못 봐. Nó không muốn ra ra cứ rồi bây giờ mắc sao mất ta bị thằng đi mắc sao mất đấy thằng này cũng mắc sao chưa không buru juga nih ya udah ada orang kan ya lagi nih sekarang dimulai aku guys dimulai Idang, dari itu supervisor kami kok. 네, 감사합니다. 우리 남자 있니? 감자 하나 일러래. 자, 3번 좀 더. 네, 일러래. 안 가진 길에 무슨 담배 야 이제. 야 이제. 야, 지금 해 때문에 우리 많이 하네. 자, 이제 đang không dùng hàng mình sửa ra ngoài gần đấy cả bộ đi không có sử dụng thơ đấy đang giải dần đi bây giờ phân làm không làm sao tôi chưa không lên gì đâu ạ ta đang đi cùng nó lên vào rồi mà phân đâu đấy nước thảo đi sắp nữa thảo đi đi gì đấy nước con cô 난 뭐 좀 선물이 나와라. 리사.
नोंनि अननायाव अरायबो जोबनो थाङा नोंनि महरायाव रावजोंबो रुजुजाया नोंनि अननायाव अरायबो जोबनो थाङा नोंनि महरायाव रावजोंबो रुजुजाया मिथिंगायावहाय नों भान्दारि आजौदो आय' सुबुं माहारि मिथिंगायावहाय नों भान्दारि आजौदो आय' सुबुं माहारि आयं जिराय जागोन आयं जागोन आच्छा आयं आदा दिनखाराखि न'आव फैथारा हाब फरायबाखि एसेबां माने फरायबायो बिमा थैनायखौ मोनथिला बियो बिफा लोमजानायखौ मोनथिला बियो हाराम जादा नॉनसेंस stupid बियो मोजां आयं गोरोन्थिया आंनिनो बियो मालाबाबो गावनि थिरांथाखौ जाफुंहोआगौमानि नाजाखानाय नङा दोन आयं बिनि थिरांथाखौ एम ए पास खालामनायाथ' बिनि थांखिया जिंगा दासिथार आयं बिखौ आं नागिरनानै लाबोथारगोन नै थांनोसैबो आयं आं बे दासो मुलि दौनानै थांनाय सब सोर जाखोलै आयं बियो आलायस्रि आंनि फिसा आलायस्रि बे समाव दैयाव गब'नानै थैनो नागिरनायनिफ्राय आं बिनि जिउखौ रैखा खालामदों दा फिसा देरनाय समाव आं बेखौनो बिहामजो खालामनो सानदोंमोन दा दिनै संसारा खारलांबाय दिनै बे गथ'आनो आंनि जिउखौ रैखा खालामगासिनो दङ नोंनिखौ मेगनजों नुबाय आंखौ जोथोन लाबाय थानाय बाजै नों जे आयंनि निदानाव जोबोद मोजां संसार खुंफैगासिनो दङ बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनबायलै बाजै बबे हिनजाव बेलाय बिहावखौ बेबायदि मोदाय जिउफोरबायदि फुजिनो हाग्रायालाय नोंखौसो नुबाय आं बाजै नों जोबोद मोजांलै बाजै नों मानसि महरै सासे अनसुलि मोदायजो आं मोदाय नङाहाय मा मानसि आंहाबो दुखु दङलै बाजै नोंबादि दुखु दङ आंहाबो जिरायहैदोना आंहा बावनो जिरायगोन रायज्लायनो हरदोंलाय सोर दं बाजै आंहाबो सासे अनजालि दंमोनलै बे जाहैबाय दरले
आंखौ नागारनानै दरलेखौ आङो जिउनिख्रुइबो साबसिन मोजां मोनोमोन बास नाथाय दा बियो सोरगो रायजोआव आंखौ गारनानै आलासि जाहैबाय जाबाय बाजै आं नोंखौ बेबायदि दुखु खोख्लैथारा नांगौबा आं आदाखौ नागिरसे नागिरनानैबाबो लायथारगोन आं नोंखौ दुखु खोख्लैथारा बाजै लायथारगोन आं Nang có siya hadiah sih. Nah, ahamnya sih kan. Sila macam ni lah. Di kan di hotel ni. Ada sungguh no kaya. Di mana sekarang sih kau makasih alai. Tang ikan mak. नों मानो नोंनि असे महरखौ दोनखोमानो नाजादों मा दङ आदा नोंनि गोसो सिङाव बेखेवदो आदा आंनि सिगाङाव बेखेवदो आदा आंनि सिगाङाव बेखेवदो आदा आंनि सिगाङाव Manchi mahore maidai
सिनायबाय आं नोंखौ दिनै जिउआ आंनि बेगर गोनां बिखाया गावो खुगाजुआ हसे महर बे आंनि नुखा नङा दान्दिसे जिरायदों अरायबो नङा जुदा दा खालामदिनै आंखौ बैथा गैयै जिउ आंनि लैथो गेजेराव बैथा गैयै जिउ आंनि लैथो गेजेराव सानखाफोर साखे साथां जोंखौनो अराय सिबिनो मोनथां गोसोनि सोरजोला बिबारनि माला बिबारखौ हाला हाला लुबैयो आलायनो नोंनि गोसोआव मोदायनो आंनि जिउनि बे जोनोमाव मोदायनो आंनि जिउनि बे जोनोमाव जाफुङाखै ध्यान जायहा मोदाय बियो जानो हाया सिबिजानो बियो अराय समाया खाथियाव गाफोर सिखिरि सिखोना सिमांसुआनि फैना दाखा Tunggu, dia nilai jauh lah menurut Quá đơn giản. Để cô sống ra là cũng như này. Này đi bên nào á? Đâu thế? Vini. बेबादिनो देवानिल' खालामबाय थादोहाय नोङो मा जानायखौ नोंहालाय मा जाखो आं गार'नि आखलखौ साबजाथारलाहाय मा जेखि सिना जेखि रायलाया सोमखोर बेबादि सासे दाहोनाजों बेबादि सोमोन्दो लानायखौ आं साबजाथाराखै नुनायाथ' आंबो नुबाय बेबायदि सोलिबाय थायोब्लाथ' जोंनि गन्थ' मोखाङा थाखानाय नंला गावले बेनोथ'हाय रोदा सुनायनि आगोल सुनायानो गारनायानो स्रा जागोन थार बाथ्राखौनो बुंबाय नोङो नाथाय लाबोबाय आं बेखौ गोदाव सोराव बुंनानै दा होबावनांगौ आं मा होननानै ओरैबायदि मावदो बाल ज'आबो दासैथों लावथियाबो दाबायथों दालाय जारौआबो गैखाया
बे समाव सम थार बाथ्राखौनो बुंबाय नोङो सोमखोरखौ दाना हगारबानो गासिबो जाजोबो नङा होमबा जाया माथो दालाय माइयाबो हाखांबाय आथिखालाव नांला होनबानो जाबाय आच्छा आं लिंहरनायसै दा सोमखोरखौ ओइ सोमखोर ओजों फैनायसै आदै जिराय एसे जिराय आं फंनैसो बाथ्रा रायलायलै नोंजों आदै ओरैबायदि जाबायलै बा आंहाथ' बे बोसोराव आसलाबो खम जाबाय बेनिखायनो आं नोंखौ हगारनो सानबायबा नों मा सानो फालाय लानाय लायैया सावारि होमब्ला मालाथो हगारनो सानदों हगारनायाथ' नोंहाबो 2 बोसोरसो जाबाय आंनाव थानाया बेथनावबोथ' 4000 रांसो जाबाय आं गाबोन बेंकआव रांखौ बख'दिनि नों समखौ थांनो जादो गैया सानथाम सानब्रै बहा थागोमाहैनानै दिनैसो फैसोसै आइ आंखौ बुंदोंमोन नामाथाय बिदि जादों नामा सोरखौथो बुंदों नोंखौ माबानि उनाव थांदोंमोन थाब फैनो नागिरदोंमोन हगारहरा आयै नों मिन्थियासै नामा माखौसै आदा सोमखोरा ना नोंसोरखौ थगायदोंसोहाय बे जाम्बा सादा सिदा मानसियालाय माखौ थगायनोसै औ जाम्बाहाय बुलायनाय रायज्लायनाय आदब खायदाफोरखौ आं नुनानै आजायावनो हमनो हाखादोंहाय दाखालि आदा बेदाङाबो होनबावदोंसो खामानि मावजों फैनायाव बियो बिनि आखाया गासिबो सुजोबदोंनो आं दाखालि गोसोम मोनसेया बिनि बेगाव खेवनानै नायदोंहाय मालाय सेंग्रानि बेखौलाय मानो थगायबाय माथो नुवासै आं जिखौ सानदों बेखौनो नुदों आदा सोमखोराना फार्स्ट क्लास BSc पास जानायहाय बेबायदि मानसियानो जोंनाव माबायदि दोनना थाफैदों आं गोसोखांबा जि मुथु मुथु लाजिखाङो बेनिखायनो आं आदाखौ धाना बायदिखौनो साना सोर आगोलाव मिन्थिदोंमोनब्ला मानोथो खिन्थायाखै दालाय माथो जाखो मैया गलांबाय सोमखोरा मा नंगौहाय सोमखोरखौ मैया हगारहरबाय नों मानि सोमखोरखौ हगारहैखो ना बिनि मावनाय दांनायखौ मोजां मोना नों आसायानोथ' बेखौ गोदाव सोराव होननानै फिसानि अननाय होननानै लाबोदोंमोन ना दिनै नों मानो बेखौ हगारहैखो नों जेबो मिथिया बे सोमखोर आरो आंनिसो बाथ्रा सोमखोरा सासे दाहोना माहाजोना जेब्ला हगारो दाहोना अब्लानो गयो बेवहाय नोंहा मा खबर थानांगौहाय थानायल' नङा आफा खर'आनो गावजोब्बाय बे जानो हाया बे जाबाय सासे नेहाथ जाम्बा दाहोना नों जागोन सासे कलेजाव फरायनाय आं बादि समाजनि मानगोनां सासे बिफानि नायलुजाल' फिसा हिनजाव सासेल' दाबुरखायहै मानसियाबो लेवख्राथार आयं नोंनो मा लाबोदों दे ओरै मा लाबोदों नैबेलाय एसामसिगोन आरो नैबेबो गोसोनि मेगनाव आरो बेबो दाउखानि बाहा हाब बबेखौ फरायथबावनो आंलाय आयं आरो नैबेबो मास्टार माने एफाबां बुरजा निउस आरो मेगाजिन लाबोखो आयं बे आर'नाइखौ मानो लाबोबावा आयं सना एफा बुरजा
निउस आरो मेगाजिन माब्ला फरायथ'बावनो जाखो आयं आङो फराया आयं नों जेसेबां फरायगोन एसेबां गोसोआ रेजें आरो स्रां मोनगोन नों दिनै माबायदि मोनदों आयं नोंनि आखुआव गसायानो खुसि जायो आयं आंनि देहाया मानो मोजां जाजानो नोङो दिनै आंनि देहाखौ जोबोरैनो गाहामसिन खालामबाय आयं जोबोद खुसि आयं आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो बुं आयं बुं मा फंसे बाथ्राल' हाजार बार बाथ्राखौनो सोंबाय था आयं बुं मा बाथ्रा बियो आं दिनैनिफ्राय फैयाबाबो जासिगोन नामा आयं आलायस्रि दिनैनिफ्राय आंनि खोमसि गोसोनि आलारि बाथिया गोमोरलांसिगोन आरो सोरखौसो नांबावगौ आयं आंनो नोंबो थांनोसैथ' थांदो आयं थांदो माबा बुंनांगौ खोथा दङ नामा नोंहालाय आयं थांदो आयं नोंबो थांदो आंखौ निमाहा होदो आयं आंखौ निमाहा होदो आं नोंखौ थैजासिम नागारनाय नङा आयं आं नोंखौ थैजासिम नागारनाय नङा आलायस्रिया नों मा माब्रै जाखो लोमजानाया आयंआ गाहामसिन जाबाय आफा हामथारबाय गोजोन्थों मोनसे गिदिर दिनखौ सुफुंनो हाबाय आइ जाय मानसिया नोंनि जिउखौ रैखा खालामदोंमोन नों दिनै बिनि जिउखौ रैखा खालामफिनबाय आं जोबोद गोजोननाय मोनथारबाय हामथारबाय दे नैबे खामफ्लायाबो दैदो नैबे अगदाबा एसे सेरखो जादोलै दाखोरथारसै फैदो न'आव थांफिनो गोसोखौ मानो इसेबां हगार थाखोबाल आइ जादो आइ जादो खर'से सोमखोरखौ नागिरनो नोमफाखौ थिनहरफिनसां जादो आइ जादो खर'से बै समाय बिजाब खनसाय आंनो बेनो
नों मारै सफैखो आं नोंखौ नागिरनानै बिदि सफैबाय आरो नोंखौ हगारनायनिफ्रायनो जारुवा न' लोमजानानै दंगासिनो दङ दासिमबो जाया लोङा खालि नोंखौल' हास्थायबाय थायो नों दिनैनो दानो आंनि न'आव थांफिनथारनांगौ आरो लावदुम फंबायसो औ आदा नोंखौ नागिरै नागिरैनो आङो बे जायगासिम सफैबाय हाला खोर बिला खारनो लावदुम फंबाय नोंनि साइसथ' माने इसिबां माने गाज्रि जाखो आंनि सोमोन्दै दोनथ'दो आदा नों दिनैनो दानो आंजों न'आव थांफाथारनांगौ दिनै मा जाखो खालि आंखौल' नागिरनाय बुंनायसो लावदुम न'खराव आइ आफाया न'खराव नोंनि बिमा अनसुलि आयंआ नोंखौ हास्थायै हास्थायै दिनै बै नुहुरनाय सोरगोफुरियाव थांबाय जोंना आइया फैबाय नोंनि नोमफा आयंआबो बिनि दुखुआव आरो नोंखौनो सान हर हास्थायै हास्थायै दा थैनायनि लामायाव दङ बेनिखायनो नों दानो आंजों थांफाथारनांगौ नों फरायग्रा आदासो नों MSc खौ फार्स्ट क्लास पास खालामनो होननाया हामारबाय दा पास खालामनो हाबाय थांबाय आं MSc खौ फार्स्ट क्लासाव साबायखर थ'दो आदा आंजों लोगोसे माबा थांगोन न'आव आदा नों थांगोन नामा आदा थांगोन फंबाय थांगोन थ'दो आदा थांगोन फंबाय थ'दो नों थाङाबा आयंनि लोमजानाया मोजां जानाय नङा थ'दो थांगोन फंबाय थ'दो गासैबोखौनो दुखु दाथांसै आं बाथौआव गासैबो आदे आंखौ नों आंखौ निमाहा होदो गासैबोखौ नों आंखौ निमाहा होदो निस्सय आं नोंखौ दाहोना बाहायनाय जाबाय बे उन दाहायावनो दिनै गय फिथाइया हा देहा ओंखाम जानानै थाबाय नों दानो आंनि न'आव थांनानै गय फिथाइखौ सोमजाहैनांगोन फिसा दानो थांनानै सोमजाहैनांगोन सोमखोर गोथौदो दानो आदा जोंदो आं थांगासिनो दङ आफानो खिथायो आं थांगासिनो दङ लावदुम फंबाय आं थांगासिनो दङ आदा आयं हा दंना गैया जाखोबा आयं ओइ मादै मादै माथो बाजैया दंखोमा गारोलाय आंलाय बाजैखौ गैया होनथारदों बाजै आं आदा सोमखोरखौ हजों लोगो मोनहैबाय आरो आदा सोमखोरा फैगासिनो दंथारो आरो बेल' नङा बाजै आदा सोमखोरा MSc खौ फार्स्ट क्लास पास खालामथारबाय खुनु सिन्था गैया दाउला खासि बाजै नाखौ सहाय नङाबा जाथारनाय नङा अ बाजै आं दैसायाव दुगैहैनोसै दुगैयै 1 बोसोर जाबाय मैला साननै मजा गाननायफोरबायदि सावता सावता गोसोम गोसोम खाजोबथारबाय आं थांथारसै दुगैथारसै साबोनालाय खनबेसे नांगौ साबोना आंनि मैलाखौ खारहोनो हानाय गैया बाजै दारा कातिखौसो सौथासो बख'ना लानायसै आं समखर फंबाय नामा औलै आदा आंसो हाबा फंबाय माबा थाब्ला हैया मोनसे नुसुंनाय हाबा फंबाय नोंनि थाखायनो आयंआ थैलांबाय आयं हिनजावा आरो बेनिफ्राय आयं हौवायाबो नोंनि थाखायनो आवा फावा जानानै लोमजानानै हामनाया बावाखै फंबाय फै
pokok pulang gitu. Ada lihat tidak aku kumai? Anya lecah dah. Gitu. Ya betul. Apa? Ini ada nombor. Ini apa yang kita katakan? Itu semua ada. Lu suruh cak, lu suruh. Dia macam tidak ke. Uji apa? Kami mana? Bukan itu kami yang ini cukup ini kamu ni apa? Apa ini cukup pasal cukup ni apa? Jangan kerja baca, jangan kerja baik. Apa ni yang kerja baik? Menlah dari bisbang kerja baik menca. Ang sagot mo ah. Wala kami lang ganyan. Ang kumain ito na ganyan. Ang ganyan na ganyan. Sana siya. Ang medyo kulak din. Ang ganyan ba din siya? Nini tansi ko lang japong na habay. Danya ang tansi ko ng japong na sige. Nung gonay ganito. Jawa. So apa? Ang bagat ibu kamu sarapa. Ang ini saya sering kamu sarapa. Alik lagi. Pay kasio. Apa santai? Pay kasio. Biarkan ni kamcino kurnia lari basi. Dekho ame nokoro khajene sambai tadi. Benar mana dia? Nunggu ni nade. Angjabat gajan baik sahur. Angjabat gajan baik kate. Kate. Jadi ni gacha jabat dan baik jabat. Ada di dalam lekor, ada di gerbu di kasut di kamera ada di sini hanya mula, di sini hanya mula. Ang jabat gajan baik. Jabat gajan baik.
Wes binaw. Nang mana bitikon man la binaw. Ada kan. Binaw Ini mahal ada. Ani kerja tulia dah. Ini lari. Anu dah di sana lah dia. Ini hai Alex. Ini betul. Ini jatuh. Apa yang bisa baik? Oh, aku mau ke dalam. Ayo, cibai. Ayo, ini cibai. Ayo, tidak ada. Aku bilang,